그 समाव बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनथाराव थानाय आफा इसोरखौनो हामबायदों। नैथियावहाय बेयाव लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि गोसो सिंनिफ्राय फोरबोनि मुङाव दिनैनि बे जिसु सिखांफिननायनि मुङैहाय आंनि गोसोनि अननाय, सिबिनाय, गोजोननाय आरो लोगोसे खुलुमनायखौ जासिहोबाय। जों दिनैहाय बेखौ गुसुं जों सावरायगोन जाहैबाय जिसुनि सिखांफिननायनि सानखौहाय। सिखांफिननाय सान एबा इस्टार सानडे, बेनि गेजेरजों मोनसे गेदेरथार जोङो सोलायनायखौ मोननो हादों जाहैबाय। होनबा बेयो जोंनोहाय जिउनि उदांस्रिखौ नैबेनि गेजेरजों होदोंना। गोजाम रदायाव जों जेब्ला नायब्ला नुयोना, जाय इसोरखौ जोङो खुलुमनो थाङोमोन, बेखौ गाबज्रिनो थाङोब्ला जों दौरिफोरनि गेजेरजों जोङो इसोरखौ गाबज्रिनो गोनां जायोमोन। नाथाय जेब्लानिफ्राय जिसुआ कालभारिनि क्रुसाव बियो दोगथाबजाबाय, बे समनिफ्राय जों दा इसोरखौ जों थोंजोङै गावनो इसोरजों बेबायदि सोमोन्दो लाखिनो हायो, गाबज्रिनो हायो। जों बे समनिफ्रायनो जों इसोरजों थोंजोङै जों गावनो जोंनि गोसोनि साननायफोरखौ जोंनि इसोरनो गथायनो हायो। जों गासैखौबो जों इसोरनो गथायनो हायो। बेबायदि जों मोनसे उदांस्रिखौ मोननो हादों। लोगोसे जोंनि जिउनि बासायजानाय, जों बेफोर गासैखौबो इसोरनि अननायनि कारणावसो जों मोननो हादों। बिसोर अननायनि दारैल' जों मोननो हादों, नङाब्ला जोंहा बेबायदि जेबो राहा गैयामोन। जों पापाव जेरैबायदि गोदोबायमोन, बेनिफ्राय बारग'नाय जोंहा जेबो राहा गैयामोन। बेनिखायनो जों बे बिफोरखौ जों दान्दिसे सम बाख्नायनि बे समावहाय जों दाख्लैनिफ्राय जों नायनि जायफोर बिथांमोना नायाखै, अननानै थांनाय आंनि पाम सानडे खिजुर फोरबोनि प्रग्राम, लोगोसे बिनि उनाव गुड फ्राइडेनि मोनसे प्रग्राम दङ। बे इउटुबनि डिसक्रिपसन लिंकआव थांनानै नायहैनो हागोन। बेखौ नायोब्ला साबसिन बुजिगोन होननानै आं सानदों। बेनिखायनो जायफोर बिथांमोना नायाखै, अननानै नायहैदो, बेखौनो मिजिंथिदों। दा बे समाव जों सोलोंनि दाख्लैहाय जिसुआ हमजानानैहाय बियो गोबां सास्ति मोनबाय, बियो बुजाबाय, मुजुजाबाय, बिनि अहेबाव जंजों सुजाबाय, बिनि आखायाव गाजोलदो जाबाय, बिनि आथिङाव गाजोलदो जाबाय। बिनि उनाव मा खालामदोंमोन बेखौहाय? जुदाय हादरनि आरिमाथाय नोगोरनि जसेफ होननाय सासे जिसुनि सेलाया गोथै सगुखौहाय पिलातनिफ्राय बिनानै लायदोंमोन। बेबायदिनो पिलातआ बिनो हरबाय। बिनो हरनायनि उनावहाय बेयो गावनि मिस बेरायनाय सिजों जिसुखौ फानफ्रबनानैहाय गावनि दानजेननाय, खुरजेननाय दन्दरावहाय जिसुखौहाय बेबायदिनो होथेनानै दोनहैबाय। बेयावनो गोबां इसोरनि फोथायग्राफोरा, इसोरखौ सिबिग्राफोरा, इसोरखौ फल' खालामग्राफोरा बिनि उन उन थांदोंमोन। गोबां एन्जरफोरबो बिनि उन उन थांफादोंमोन। बेबायदिनो मागदालानि मारियाम आरो मरियाम, बिसोरबो बेजों लोगोसे माबायदि दन्दरा जिसुखौ माबायदि फबनाय जागोन बेफोरखौ नायनो थांफादोंमोन। जों जेब्ला लुकासनि 23:52 सिरियाव बेयो लिरनाय दङना, बेवहाय मागदालानि मरियाम आरो मरियाम बिसोरबो नायनो थांदोंमोन होनना बुंदों। बेनि जिसुनि दन्दरखौ, लोगोसे बेखौ माबायदि फबगोन बेखौ नायनो थांदोंमोन। बेनिफ्राय फबखांनायनि अखानायै साबातनि दिन, माने सनिबार, जाय दिनावहाय बिसोरो जिरायोमोन, बेनिखायनो बिसोरो बे समावहाय मागदालानि मरियाम आरो गुबुन सासे मरियामा जिसुखौ जिहेतु मोदोमनाय थावफोर फुननो मोनासैखाय, बिसोरो हास्लाबिखाय मा खालामबाय, अखानायै बिसोरो थांफिनगोन सानदोंमोनब्लाबो बै दिना साबातनि दिन जानायखाय बिसोरो जेबो खामानि मावामोन होनना बुङोना, इसोरखौ गाबज्रियोमोन। बेबायदिनो बे समावहाय बिसोरो मरियाम लोगोसे मागदालानि मरियाम बिसोरो थाङाखैसै, सानसेखौ जिरायबाय। बेबायदिनो अखानायै जिसुआ जेब्ला संसाराव थांनानै दंमोन, बे समाव बियो बुंखादोंमोन गावनि सेलाफोरनो, गावनि फारिसाइफोरनो आरो गाहाय दौरिफ्राबो बेखौ मिथिगौमोन। माने जिसुआ थैनानै हाखर सिङाव फबजानायनि उनाव सानथामनि उनाव बियो सिखांफिनगोन होननानै बियो बुंखादोंमोन। बेखायनो बेखौ मिथिनानैहाय माखासे गाहाय दौरि आरो फारिसाइफ्रा पिलातनियाव फैदोंमोन। पिलातनियाव थांनानै मा बुंहैदों बिसोरो? बे बुथारजानाय सोलैग्राया सानथामनि उनाव बियो सिखांफिनगोन होननानै बुंदोंमोन। बेनिखायनो बेदिनो सानथामनि गेजेराव जुदि जिसुनि सेलाफ्रा जुदि जिसुखौ खावनानै लांनानै बियो सिखांफिनबाय होननानै थगायोब्ला, बेनि उननि परिस्थितिया आरोबाव बांसिन गाज्रिसो जागोन होननानै बिसोर बुंबाय। बेबायदिनो पिलातआ बिसोरनि बुंनायखौ खोनानानै बिसोरखौहाय थिनहरबाय, सान्थ्रिफोरखौ लांनानै गोसो बायदि पहरा हैदो, बेबायदि नेबाय। बिसोर थांनानै मा खालामबाय, बे जिसुनि फांथेनाय दन्दरनि दरखंनि अन्थाइखौ बिसोरो महर बुदों होनना बुंदों, सिल मारिदों, जिहेतु खेवनो हाया जाथों ना, जिहेतु सिल मारिदों।
सिल मारिदों सनिबार दिना बारलांबाय अखानायै फुं खोमसि सिलिआव मागदालेनि मरियामा बिसोरो मा लानानै थांदों होनना बुंदों मोदोमनाय मस्ला आरो थावफोर बिसोरो लानानै थांदों जिसुखौहाय बेबायदि फोननानै हैनो होननानैहाय आरो बिसोर सानलांदों लामायाव एसेबां गिदिर अन्थाइ होथेनायखौ जोङो सोर बोखांनानै होगोन जों जिसुखौ बेबायदि थाव मोदोमनाय थाव आरो मस्लाफोर फोननो होननानै जों फैबाय जोंनो बे अन्थाइखौ सोर बोखारना होगोन बिसोरो बेबायदि लामायाव सानलायलांदों होनना बुंदों आरो जेब्ला बिसोरो दन्दरसिम मोनहैयो अब्ला हरखाबनो मा जादों बांग्रिं जाखांदों होनना बुंदों बांग्रिं जाखांनो आरो मा बेबायदिनो सासे आरफवा फैनानैहाय जिसुनि होथेनाय दन्दरनि अन्थाइखौ बोखारनानै बियो अन्थाइनि सायाव जिरायदों होनना बुंदों साखाथियाव अन्थाइनि सायाव जिरायदों आरो बिनि गाननाय जिया हिम बायदि गुफुर मोनदों मोखाङाव नायनाय हायगे जोंब्लावदों होनना बुंदों मोखाङा अखा मोफ्लामनाय बायदि जोंब्लावदों होनना बुंदों बे आरफनि मोखाङा सोमोगोनां आरो बे समावनो नेग्राफ्रा गिनानै थैनाय बायदि मोनदोंमोन जेब्ला बे अखा मोफ्लामबाय बांग्रिं मावबाय थैनाय बायदि मोनदोंमोन नेग्राफ्रा बेबायदिनो जेब्ला बिसोर मोनहैबाय अब्ला बे आरफवा बिखौ सोरखौ बुंबाय नोंसोरो दागि नोंसोरो नाजारेथनि जिसुखौ जायखौ नोंसोर नायनो फैदों बियो बे हाखराव गैलिया बे गावनि बुंखांनाय बायदि बियो सिगांफिनबाय नोंसोरनि सिगांनो बियो दा गालिलाव सहैगोन बेनिखायनो नोंसोरो थांदो दा बे समावहाय नों जिसुनि सेलाफोरनो खोन्थाहैदो जिसुआ सिगांफिनबाय आरो बेखौ गालिलाव लोगो हमहैनो थाखाय नोंसोर सेलाफोरनो खोन्थादो बेबायदि खुसिजों बिसोरो खारलांनाय समाव जिसुआ बिसोरखौ लामायाव नुजाथेनानै बुंदों गोजोन्थों होननानै नोंसोर आंनि फंबायफोरनो नोंसोरो खोन्थादो आंखौ गालिलाव जिसुनि बुंखानाय बायदि लोगो हमनो थाखाय नुजाफैथोंसै आरो बेबायदिनो बिसोर खोन्थाबाय जिसुनि सेलाफ्रा बेबायदिनो गालिलाव जिसुखौ लोगो हमनो थांबाय ना जिसुआ आरो बिसोरखौ लोगो हमनानै गावनि सेलाफोरखौ लोगो हमनानै बुंबाय बेयो गावनि एखथियार गोनांखौ जिसुआ दे इसोरारि गावजों मोनसे इसोरनि एखथियार दं बेखौ खोन्थाबाय नाथाय खायसे जिसुनि सेलाफ्रा बिसोरो जिसुजों नुजाजादोंब्लाबो फोथायनोहाय गोब्राब मोनदोंमोन होनना बुंदों बेबायदिनो जोंबो जोंनि मानसिनि जिबनाव दिनैहाय जिसुआ जोंजों नुजाब्लाबो जों फोथायनो गोब्राब मोनो जोंनि साननाय हनायफोरखौ फोरबो जिसुआ नोंनि आंनि पापनि थाखायनो खालबारि क्रुसाव थैबाय बे आरो दिनैनि बे दिनाव सानथामनि उनाव सिखारफिनबाय होननानै मिथिखाब्लाबो आरो जायफोरा बेखौ फोथायगोन बेयो जोबरोङै गोथां जिउखौ मोनगोन फोरबोआ नोंनि आंनि थाखाय जायगा थामथिम खालामनो सोरगोआव थांनो बियो जोंखौ गावनि नैथि फैफिननाय समाव लानानै थांगोन होनना मिथिखाब्लाबो जों फोथायनो गोब्राब मोनो अनलायग्रा लोगोफोर बेनिखायनो जोंखौहाय बाइबेल सिरि 1 थिसलनिकिया 4:14 सिरियाव बुंदों मा जिसुआ थैबाय आरो सिखांफिनबाय होननानै जोङो फोथायो आरो बेबायदिनो बेखौ फोथायनानै थैलांनायफोरखौ इसोरा जिसुजों लोगोसे लांफिनगोन होननानै जोङो फोथायो होनना बुंदों जोङो फोथायो नाथाय जों मा खालामनो हाया जोङो गावनि सायावनो जों भरसा लाखिनो हाया गावनि सायावनो जों आसा लाखिनो हाया बेनिखायनो अनलायग्रा लोगोफोर दिनै जों बेखौ फोरबोजों लोगोसे जों सोरगोआव थांफानो मोनगोन होननानै फोथायोब्ला जों पाप मावनायनिफ्राय जों गोजानाव थानो नांगोन ना जों बेनिखायनो जोंनि पापफोरा बे फोरबो जिसुनि खालबारनि क्रुसाव आलाय जानायजों दिनैहाय फबजाबाय होननानै जों साननानै लादो बेनिफ्राय जोंनि फोरबो जिसुनि दिनैनि बे थांखांफिननायनि दिनजों जों गोदान जिउ मोनबाय गोदान जोनोम मोनबाय होननानै जों दिनैनिफ्राय दानिफ्राय बे समनिफ्रायनो जों साननानै लानो हानांगोन अनलायग्रा लोगोफोर बेनिखायनो बे समाव जोंनि इसोरनियाव जोंनि जिसुनियाव जोंनि जिउनि आसाया मा जोंनि फोथायनाया मा जों इसोरनिफ्राय दा जों मा हास्थायो फोरबोआ जिसुआ दिनैहाय सिगांफिनबाय बेनि उनाव जोंनि आसाया इसोरनियाव मा जों बेखौ जों सोलिनो दान्दिसे बेनिखायनो 1 पिटरनि 1:3 सिरियाव बुंदोंना नोंनि फोरबो जिसु ख्रिस्टनि बिफा इसोरखौ जोङो हामबाय होननि मानोना गावनि गेदेर दयाजों जिसु ख्रिस्टखौ थैनायनिफ्राय थांखांफिननानै जोंनो गोदान जिउ होबाय बेनो नोंखौ गोथाङै बरसाजों सुफुंबाय जोंनि बरसा जोंनि जिउनि आसा फोरबो जिसुनि सिगांफिननायनि गेजेरजों जों जिउआव मा आसा खालामो जों जिउआव मा बरसा खालामो नोंथाङा दिनै मा आसा खालामो फोरबो जिसुनि सिगांफिननायजों नों मा मोनदों होननानै आसा खालामो मा मोनगोन होननानै आसा खालामो मा बरसा खालामो नोंथांनि जिउआव ना नोंथाङा बेखौ आसा खालामनो हागोन नोंथाङा बेखौ साननो हागोन जिसु ख्रिस्टनि थैनानै थांखांफिननायनि उनाव जोङो जिबनाव गोदान जिउ मोनबाय दिनैनिफ्राय दानिफ्राय जोङो गोदान जिउ मोनबाय अनलायग्राफोर बेनिखायनो बाइबेल सिरि 1 पिटर 1:3 सिरियावबो जोंखौ बुंदोंना
जोंनि फोरबो जिसु ख्रिस्टनि बिफा इसोरखौ जोङो हामबाय होननि मानोना गावनि गेदेर दयाजों जिसु ख्रिस्टखौ थैनायनिफ्राय थांखांफिननानै जोंनो गोदान जिउ होबाय बेनो जोंखौ गोथांनि बरसाजों सुफुंबाय जोंनि साननायफ्रा दानिफ्राय गोथांनि बरसा जाबाय गोथांनि जोङो थैबायमोन जोंनि साननायफ्रा गाज्रि जाबायमोन जोंनि मावनायफ्रा गाज्रि जाबायमोन जोंनि गासैबो गोसोनि हास्थायनायफ्रानो गाज्रि जाबायमोन नाथाय फोरबो जिसुनि कालभारिनि क्रुसाव आलायजानाय जों बेफोर गासैबो जोंनि दाय पाप गासैबो फबजाबाय आरो जोङो जोंनि गोदान जिउजों दिनैहाय सारि जाबाय जोंनि जिबनाव जों फोरबो जिसुनि सिखांफिननायजों जोंनि जिउआव गोदान जिउ मोनबाय दानिफ्राय बे गोदान जिउखौ जों मोजां खुंलांनो सेस्था खालामो बेनिखायनो दिनै बे जिसुनि सिखांफिननायनि गेजेरजों बेखौ जों सोलोंदों जोंनि जिबनाव गोदान जिउजों सिखांफिनबाय जों गोदान जोनोम मोनबाय गोदान सारि जाबाय नोंथाङा बेखौ हासे बेनिखायनो दानिफ्राय नैबे समानो नोंथांनि गोसोखौहाय फोरबोनो गथायनानै नोंथांनि जिबनखौहाय नोंथांनि न'खरखौहाय फोरबोनो गथायनानै गासैबो इसोरनि इच्छा बायदि जाथों होननानै जों गथायनो हानांगोन ना फोरबो जिसुआ गाव जेब्ला कालभारिनि क्रुसाव थैनोसैमोन हमजानोसैमोन बे समाव नुनानै बे संसाराव मानसि हिसाबै जोनोम जानायखाय बिनि दुखुखौ बियो गाबखांनानै फोरबोखौ गावनि बे दुखु सैनांनायनिफ्राय हायोब्ला बोखारदो होननानै जिसुआबो दिनैहाय गोसो गाबदोंमोन अब्लाबो नाथाय नोंनि इच्छा बायदि जाथों फोरबो होननानै बे गथायदों नाथाय जों साबेसेया बेबायदि इसोरनो गथायनो हायो जों गथायनो हानांगोन दानिफ्राय जोंनि जिउनि जोबनाय समसिम जों अननायजों जों जिबनखौ इसोरनो थानायजों जों गथायनो हानांगोन जों दैदेनलांनो हानांगोन अनलायग्रा लोगो नोंथांमोन दानि गोसोआव हामबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंजों लोगोसे थानायनि थाखाय जों दिनै बे जिसुनि सिखांफिननायनि गेजेरजों जों बेखौनो सोलोंनो हाबायना जोंनि जिउआव दिनैहाय गोदान जिउ मोनबाय जों गोदान जिउ मोनबाय दानिफ्राय बे गोदान जिबनखौ जों मोजाङै खुंलांनो हागोन आं मिजिंथिबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो लोगोसे आंखौ इसोरा आशीर्बाद खालामथोंसै दिनैनि बे हाबाफारियाव आं गुसुङै बेखिनिखौनो बुंबाय अननानै जानाय मानिखौ लादो जाय मानिखौ खेबा खालामदो फोरबोआ जों साफ्रोमखौबो आशीर्बाद होथोंसै आमेन दानि बे समाव आं नोंथांमोनखौ मिजिंथिदों थारैनो नोंथांमोना आंनि बे हाबाफारिखौ नायनानै जोबोद गोजोननाय मोनदों अननानै नोंथांमोना गोजोनदोंब्ला भिडिअनि थाखाय मोनसे लाइक आरो मोनसे कमेन्ट लोगोसे नोंथांमोननि साबसिन लोगोफोरनो नोंथांमोननि अनलायग्रा लोगोफोरनो लोगोसे नोंथांमोननि न'खरनो आंनि बे चेनेलखौ शेयार खालामनानै जाहाथे बेबायदि इसोरनि अननायखौ नोंल' नङा आंल' नङा जों साफ्रोमबो मोननो हायो संसाराव गोजोननाय आरो रंजानायखौ जाफुंसारनाय नोंथांनि न'खराव गोजोननाय आरो रंजानायखौ मोननो हायो नोंथांनि जिबनाव गोजोननाय आरो रंजानायखौ मोननो हायो बेबायदिनो आं मिजिंथिदों अननानै नोंथांमोना आरो आंनि बे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो जाहाथे आंनि बे इसोरनि गाहाम बाथ्रा आं जेब्ला होगोन नोंथांमोना गिबि नुनाय बायदि इसोरा जों साफ्रोमजोंबो लोगोसे थाथोंसै इयुननि समाव आरोबाव लोगो मोनबावगोन बे मिजिंथिनानै दिनै बे हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों